दामाम जोंदों देलेखौलाय जाबाय जाबाय दे मा संग मा जाबाय दे सोंलायखो मोनलाय नोंखौ इयावनो लांखा आंथ' आनफल'सो जाबायलै थेंक गुजुनायखौ खोनायो नामा खोनागोनब्रा गासिबो खोनागोन बै खोनागोना बेयो रावबो नायथ'वाखै माथो ने मा नायनो बुस्थु मा नायनो माथो गोदान बैसो होनानै गेलेनानै खस्थ'सो नङा गेलेदो ओमफ्राय नोंलाय इसोरनाव मोदान हैजोबगोनदां मोदानगोन बायदि मोनदों ओइ इउटुबखौलाय सोरबा इउटुब खुलिलाय इसोर इउटुब नायग्राया देलाय खोन्थालाय सोर नायदों मोफ्लामजोबोलै मोफ्लामजोबदों लियरा खारबायलै खारदोलै उल्था खारना फैफिनबाय आं थैसिनोसै नामाब्रा थैसिगोन बायदिसो रियेल गेलेनाय होथारदों होननाय जासिगोन नायबाय थादों होला दे नैलै माथो ओरै गोजानावसो दंहैयो नोंनिफ्राय थैबाय र' थांफिनो बेलेगाव ओंखारदो एबाराव बेलेगाव ओंखारदो नायासै नामा साथाम नायदों नायथों र' ना सोंबाय थानाय दानिया आं खर' खेंख्रेख्रे जानानै रोङाखैलै पावारफुल होनोसै नामा होब्रा नोंनि गोसो र' सिदा थानो दे आंखौ कन्ट्रल लानो हागोनलै साबा नायबायलै साबा नायबाय सातजन बेसेनो सातजन होननाय खोनाजोब्बाय बियो आंनिबाथ' ना गावबायल' थानांगौ लाइट गैया रावबो दायोसो जागोन र' इयो गावनाया लासैसो जालांगोन साला 9 जन जाबायानो लाइक होयोना होआब्रा गैया लाइक होआलै लाइक नाङा आंनो माथो भिउस मोनबानो जायो आंनो लाइक होयोना होआ ओमफ्राय इसोरो नों मोजां गावबाथाय लाइक होगोन दा गावनायनि सायावसो नायब्रा दा थैबा नाय दै जेनेबा दा गेलेनायखौ बोरै नुयो नायलाय ओइ नायलाय सिक्सएक्स मोननांगौमोन फार्स्टआव गिदिरनि नाम्बार सयजन डाउनाव थांबाय दाउनाव थांबाय थागोनथ' मोजां जायाखैदां बेयावसो नायनांगौ दा बेखायनो एसे खाथियाव होब्रा केमेराखौ होगोनब्रा बे गावबाय थालाय नों गावबाय थानो नागिरबाय थाब्रा माथो मोदानबाय थादों ओमफ्रायलाय मोदानदोंलै केमेराया दामि जासिनबावनांगौमोन आरो आइफनफोरनि मानो मोदानदों गावनानो माबागासिनो दं माबा ख्लाब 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 सिद्ध जानो ओमफ्राय आंनाव थांसिनबाय जायाखैथ' ने सिरि गेलेबाय थाब्रा नोंसोरो फैबाय लाबोलाय आं बोना खिथानि इउटुब खुलिबाय
इउ बोला इउ सयजनल'सो नेटआ मोजां जायाखै एक नंबर ना सोलिगासिनो नायलाय मोदान ना मोनाखै नाय ओइ लागाव बारग'स्राबाय आं मोजां जायाखैना मोजां ओइ सोमला आंखौ रिबारखौ बोरै देखायलाय भिडिअखौ नायनो आङो टाउन जोंनिफ्राय मानो फैना गावफैयोब्रा केमेरा लाइट खेदांगोन ना केमेरानि थाखाय जायाखै मोदानदों नोंसिना खारनाय जायोना ओरै ख्लाबनो लाइभ फुदों माथो मा जिरायखो नैलाय बिलमसे होमबालाय फैगोन मोजां नुवाखैना मालाय बेलेगखौनो बेसेबां भिउ